ฝั่งเขาด้วยฝั่งเขานุ่งกับเขากันแค่ดูबारगहाया रावबो जोंला इसोरनि सावा दसे समनि साननैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि दसे समनि साननैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि। अनजाग्रा फंबाय बिनानावफोर, बेसेस हिसाबै बे न'खरनि सोद्रोमाफोरनो बे दुखुनि समावहाय जों नोंथांमोननो जोंनि कन्डलेन्स आरो जोंनि फोथायनायजोंहाय जोङो बे न'खरनि बिमाखौ रमनि इसवारिखौ इसोरनियाव गथायो। जों जोंनि बिनानाव रमनिनि बे दुखु बे थैनायावहाय जों बे रुंसारि जानायावहाय बाहागो लानो बेयाव ज' जाबाय। जों जोंनि बिनायजों ख्रिस्ट'नि बासायग्रा थैनाय आरो सिखांफिनायनि बोलोआवहाय जोंनि फोथायनायखौहाय दिन्थियो। जों बे दुखुथिया न'खरनो जोंनि दुखु मोननायखौ फोरमायो, जेरै बिसोरो नोंगौ गावजों गाव अनज्लायनायखौ मोनदांनाय बायदि बिफा इसोरनि अननायावहाय आबुं मिजिं दोननो हानाय बायदि जों फोरबु जिसुनि बे बाथ्राखौ गोसोआव लानि। अ मेंनाय आरो बिबानजों होसिनजानाय सुबुंफोर, नोंसोरो बयबो आंनियाव फै, आं नोंसोरनो जिरायनो होगोन। जों गोथार पाउलुसजों बुंनो हायो, जोंनि फोरबु जिसु ख्रिस्ट'नि बिफाया बाख्नाय जाथों आरो बिफा जोबोद अनजालु बिफा आरो गोजोननायनि इसोर, जाय जोंनि गासै बिफदाव जोंनो गोसो गोजोननाय होयो। जों बिनि अ फोरबु सोरगो हादाबाव नोंनि फिसाजो रमनिखौ हाबनो हो। नों बिखौ बे हादरनिफ्राय गावनि खाथियावहाय लिंहरबाय। गासैबो पापनि खानायनिफ्राय बेखौ गहोनानै बेखौ जोबनो रोङै गोजोननाय आरो स्राङाव हाबनो हो। नोंनि अनखांनायजों बियो गासै गोथारफोर आरो सिबिग्राफोरजों लोगोसे सिखांफिननायनि समायनायखौ मोननाय बायदि जोंनि फोरबु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। फोरबुनि बिनाय। जोंनि सानफ्रामबोनि जानायखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि पापफोरखौ आइ मारिया गावनि लेंजो बे रमनिखौ बासायनाय बायदि जों बिमानियाव जों खावलायनि खुलुमो मारिया। बुंफबनाय फोरबोजों लोगोसे दं। दाउफोरनि गेजेराव। गोथार मारिया, इसोरनि बिमा, जों पापिनि थाखाय बिदा। जोबनो गैयै जिरायनायखौ बिनो हो अ फोरबु। रायजोनि स्राङा बेनाव मोनदांथों। नरकनि बोलोनिफ्राय बिनि जिउखौ बोखां अ फोरबु। बियो गोजोननायाव थाथों। आमेन। अ फोरबु, जोंनि बिनायखौ खोनासं। आरो जोंनि गाबज्रिनायनि सुजुदों। फोरबुआ नोंसोरजों लोगोसे थाथों। आरो नोंजोंबो लोगोसे। अ फोरबु, जों नोंनि बे सिबिग्राखौ नोंनो गथायो। बियो बे संसारनि थाखाय थैबाय, दा बियो नोंजों गोथाङैनो थाथों। बियो मानसिनि लोरबां जानायखाय जे फाब खालामबाय, बेखौ बेनो नों गावनि सिमा गैयै अन्नाय आरो अनखांनायजों निमाहा होदो, जोंनि फोरबु खृष्टनि गेजेरजों। आमेन। फोरबुआ नोंसोरजों लोगोसे थाथों। गासैखौबो हाग्रा इसोरा बिफा आरो बिसा आरो गोथार जिउआ नोंसोरखौ अरायसम फोरोंथों।